যে জায়গাবো চিনি 6 শিডিউল এরিয়া তাবো 10,100 সামথিং বর্গমাইল তংমানিব 60,000 সামথিং বর্গমাইল এডিসি এরিয়া এডিসি এরিয়াनि जों आईपीएफ पिराव पैलानि सिमी डिमांड खालाय फैजाक दङ ब एरिया ना तुय एडिसि एरिया खबजाक अबनो जरा एडिसिनि प्रशासन जरा रिजनल पॉलिटिकल पार्टी जरा एडमिनिस्ट्रेशन क्षमता थानाय रक बरकनि कर्तव्यताम एडिसिनि बाउंडारी पिलाट कायनानि नांमानि जे अमंखासिनि एडिसि एरिया जों बनो बेस खालायनो जों मैप बति खालायका तिप्रालेनि मैप बति खालायजाक बबो एडिसि एरिया बबो जनरल एरिया अब कालार सह मैप सह खालायति खालायै जों मैप प्रपोज खालाय सारा त्रिपुरानि बर'नि थानिवा अब त्रिपुरानि मैप बुक सग्रि रैखा जों कोनो कारणे चिनि 6 शिड्यूल एरियानि नट ए सिंगल इंच जागानो जों कोनो कारणे नन एडिसि खालायनानि बागै जों आबनो समर्थन खालायनाया आगामी दिनो ताबुक वास्तव चित्र बो एरियाना तुयै नगर पंचायत खालाय तंखा अब स्टेट गवर्नमेंट बाय एडिसि प्रशासन बरक ऑलरेडी जॉइंट कमिटी खालायै बरक ऑलरेडी जॉइंट मीटिंग बो खालायका आ जॉइंट मीटिंग खालाय थानैबो सिविल सोसाइटी रंना निमंत्रण देनानि नांमानि आ जॉइंट मीटिंग स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन रंना इनवाइट खालायनानि नांमानि आ जॉइंट मीटिंग एवरी पॉलिटिकल पार्टी ने रिहनानि नांमानि जेमन लाइगे आसामनि बडलेण्डनि जेकुनु इश्यू हंकांकाय सिविल सोसाइटी ने इनवाइट खालायो स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन ने इनवाइट खालायो अदर पॉलिटिकल पार्टी ने इनवाइट खालायो जरा एडमिनिस्ट्रेशन आचुगै तंनाय र बरक जों क्लियर लोकनि थानियो बरक सानानि नांमानि जों प्रशासन तंगो नट ए सिंगल इंच जों एडिसिनि हानो जों बेनि बाबे जों जनरल खायनानि रिया हनैनाय जत जॉइंट मीटिंग खालायै आबोनि रिजल्ट न आबोनि सर्वे रिपोर्ट न पब्लिक नि थानि फोकस खायनानि नांमानि इदो पॉलिटिकली होइते सिनि ऑलरेडी कमिटी खाजाक तंगो जों ऑलरेडी सिनि आईपीएफ नि होइते जों ऑलरेडी डीएम नि थानियावबो जों ऑलरेडी सिनि सिथि हजाक तंगो इवेन कमिटी खाजाक रक आबनो ऑब्जर्वर खाय तंगो आबनो तमे हिन सर्वे खाय तंगो आबनि इंक्वायरी नावै तंगो सो आबनि बागै आं पकने ने मुसंगो अरसुद पॉलिटिकल पार्टी बासावै हाय चिरिक लायखा आबोबै पाइया प्रशासन जरा आचुकजाक बरकनि कर्तव्यताम जत पॉलिटिकल पार्टी चिकनंथं कतरंथं जतनो इनवाइट खालायै जॉइंट कमिटी आचुकदि जॉइंट एडमिनिस्ट्रेशन नि तमे हिन डिस्कशन खालायदि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन रिहिंदि सिविल सोसाइटी ने रिहिंदि इंकाइसि गेट टुगेदर खालायै आबनो जों बाहायकै चिनि लुकुनि चिनि तिप्रासा दफानि साथे चिनि 184 जना राजानि वंशनि इतिहासनि साथे चिनि हानो जों बाहायकै प्रोटेक्ट खायनाय आबनो जों क्लियरलि बाबे जों आबनो सिद्धांत नावै मानो ताबुक एडिसि प्रशासन होइतेबो पिक्चर कोनो क्लियर गरै जे कबुइ देतलां जागै दंखा ना कबुइ की अबो की तमाय हेन हाइदे अबो की बरंगना काइसे बिब्रान्त खायनानै नाय दंखा का अबो चिनि थाने तागबो क्लियर चिनि थाने आबोनि इनफरमेशन गरै प्रशासननि अबो कर्तव्य एडिसि एडमिनिस्ट्रेशन कर्तव्य ए राज्य सरकारनि कर्तव्य आबनो क्लियर इ नाखा जों आसे जागा नाखा इ आसे एरिया ते नाखा इ आसे ते लाङै थांका हनै जदि क्लियर चिनि थानेबो एडिसि प्रशासन जेहेतु रिजनल पॉलिटिकल पार्टी बरक जदि सरसरी चिनि थानेबो जदि लुकनि थानेबो जदि आबनि पिक्चर न साकां गांकाय जों आबनो एडिसिनि प्रशासन जों सहयोगिता रनानै बागै जों रेडी दंगो जदि बरक जदि अमहाय जदि खालायमालिया फेलियर हंकांकाय आगामी दिन आबनि दायमा दंनाय अ जराबै एडिसि प्रशासननि क्षमताव साबा आचुकजाक साबनि नेतृत्वे आचुकजाक आगामी दिन आबो जेकुनो बाबे हक आबनि एक्शन नाजांनाय केबो जदि प्रशासननि क्षमताव आचुगै जदि अबहाय जदि रुइ दङ हंकांकाय एडिसि प्रशासन जरा तंनाय बरंनि एगेन्स्ट आगामी दिन आबनि एक्शन नाजाकनाय